आं सर्वर सेन्जरा फिनिक्स जाबाय खोबा गोसो गोथार बारगनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लानानै फैदों बे जाबाय मेटा भेरिफाइ सो दाखालिनिफ्राय गोबां मानसिफोरा दावराव जादों मानो फेसबुकआ प्रब्लेम होदों मा होदों होननानै सो आंनावबो प्रब्लेम होदोंमोन थिग बिदिनो आं उनाव नायबाय बियो माने मोनसे आपडेटबो फैगासिनो दं बियो मेटा भेरिफाइ ब्लु टिक होनो सो बे बयनोबो फैदों निउ आपडेट सो बे ब्लु टिकखौ माबायदि लानांगौ जायो बेखौ एसे टेक्निकेलि हिसाबाव दिन्थिगोन सो बियो जाबाय इन्स्टाग्रामावनो जा फेसबुकआनो जा बे ब्लु टिक लानाय सो ब्लु टिकआव मा सुबिदा दं बेखौबो बुंगोन आं सो मोनसे प्रटेक्शन जायो बेखायनो सिकिउर जायो आरो कास्टमार मोनसे माबा प्रब्लेम जायोबा माने इमिडिएट माने खबरखौ मोननाय जायोबा रेसपन्स होयो आरोना बेखौ दिन्थिगोन सो नोंथांमोना बे नायबाय थानो जाबाय सो आं दिन्थिगोन जेसेबां हायो सो गाइस जों डाइरेक्ट दिन्थिनोसै दिनै मेटा भेरिफाइ माबायदि खालामनाय जायो सो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फार्स्टआव मबाइलाव नायगोन आं फेसबुक पेजआव फेसबुकआव ओमफ्राय बेयाव थांनानै 3 डट क्लिक खालाम बे सेटिं ओंखारगोन नै सेटिं आंनि एकाउन्ट बियो थांनानै नै बेयाव नै बिदि फैदों मेटा भेरिफाइ सो बेयाव टिक खालाम नै फैबाय बिदि फार्स्ट स्टेप सो द वर्ड दैट यू आर भेरिफाइ होनदों सो आं बेखौ भेरिफाइ खालामबा बेयाव मा सुबिदा मोनगोन बेखौ लिरनाय दं योर अडियेन्स कैन ट्रस्ट दैट यू आर रियल पर्सन शेयरिं रियल स्टोरी माने रियल पर्सन होननानै बयबो नोंनि स्टोरीफोरखौ नायगोन मानो होनबा आजिखालि गोबां हेक जायो बेफोर थाबा एसे सेफटि जायो हेक खालामो increased account protection worry less about impersonation with proactive identity monitoring हिसाबाव आरो आइडेन्टिटी हिसाबाव support when you need माने बे जाबाय माने इमिडिएट हेल्प मोनगोन नोङो support फेसबुकनिफ्राय मेटानिफ्राय सो इंक्वायरी स्टिकार express yourself you tick are only available meta verify subscribers only meta verify subscribe खालामनायफोरसो मोनगोन सो बेयाव मोनसे गाइडलाइनबो दंखायो based on the internal meta verified subscriber data from September 2023 data सो बेयाव जाबाय मेटा 18 बोसोर जाबासो जागोन मिनिमाम 18 बोसोर उन्दै बैसोआ मेटा भेरिफाइ जानाय नङा सो आं डाइरेक्ट नेक्स्टआव थुगोन नै दा आंनाव जइन एकाउन्ट दं नालाय मोननैबो कानेक्ट खालामनाय दंखायो आंना सो बेयाव साइन आप खालामनांगोन सो बिदि फैगोन दा सेम नेम बाट प्रफाइल बेयाव एसे गाइडलाइन होदों सेभ मानि एन्ड गेट भेरिफाइ बेक अन टु प्रफाइल बेच सो टू प्रोफाइल सब्सक्रिप्शन रिक्वायर याव दं सेम टू सेम नेम बाट प्रोफाइल बिदि सेम टू सेम नाम जानांगोन दा सेम पिक्चार फटोआबो सेम जानांगोन मालायनि फटोखौबो जानाय नङा प्रोफाइल नेम डेट मैच द नेम ऑन योर आईडी नामजों आईडीजों मैच जानांगोन अब्लासो जागोन सो याव थुबाय दा मोननैजों दं नालाय भेरिफाइ बेस increased account protection support when you need so you continue थुनांगोन याव फैसाखौ देखायबाय you will be built 1169 फैदों per month बे per month माने आरो सेभ 229 per month सेभ जागोन आरोना तो हमना ला बे नों मासाव जागोन मासाव जुदि फैसा होआबा आरो बे ब्लु टिकखौ थिखांनो हागोन बे मोनसे प्रफेसनेल आरो इयो मोजां आरो माखासे सिकिउरबो दं बेखौ लाबा सो बेखायनो जायहा फैसा एभेलेबल एबा लानांगौ गोसो दं बे लाजायो बे खनायाव ब्लु टिक बेनो दा आं बेयाव कन्टिनिउ थुगोन कन्टिनिउ थुबा दा पे खालामनांगौ आरो आंथ' पे खालामनाय नङा माने जास्ट देखायदोंसो मेटा भेरिफाइ 138 फेसबुक सो आं दायो सिरिफ देखायबाय फैसा दाननांगौ दंबा बेयाव इंलिश भाषा लेंगुवेज इंलिश बानायनानै डाइरेक्ट सेन्टार
जायखिजाया नों आइडि कार्ड थुनानै फैसा दानबानो 24 घन्टानि उनाव रेसपन्स फैगोन नोंना ब्लु टिकआ एटेच खालामनो हागोन स' बेनो स' बेखौनो दिन्थिबाय जायफोरा इन्टारेस्टेड दं बे लानो हायो स' रायजोफोर मेटा भेरिफाइखौ दिन्थिबाय एसे फेसबुक आरो इन्सटाग्राम स' जायफोरा लानो गोनां गोसो दं बिसोरो लानो हायो मास पे खालामनांगोन आरो बेनो एकाउन्टफोरा एसे सिकिउर जायो आरो बुस्थुआ माने आइडियाबो एसे माने प्रफेसनेल जायो आरोना ब्लु टिक लाबा आरो बेनोसै लाब लकसानथ' बारा गैया लकसान बेनो फैसा थांगोन नों जुदि लुबैयोबा मास दानबाय था आरो फैसा मासाव होआबा बेखौ अलरेडि थिखांनो हागोन ब्लु टिकखौ स' बेनोसै आरो कम्पालसरि खालामनांगौ होननानै आंथ' मिथिया जास्ट दिन्थिबाय जाखिनि मिथिदों स' फैसाखौ दानबाय लोगो लोगो 24 घन्टानि उनाव बेखौ ब्लु टिकखौ लागायनो हागोन अफिसनि रेटआव स' बेखौनो दिन्थिबाय रायजोफोर स' बेयाव जुदि दिन्थिनाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला हयथ' निमाहा मोनगोन होनना मिजिंथिबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन बेखौ थुना लादो जाहाथे गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थायो स' दिनै आं फार्स्ट टाइम एसे टेकनिकेलखौ एसे दिन्थिबाय मेटा भेरिफाइ स' नोंथांमोना निश्चय जायखौ लानो गोनां लाजायो आं बुंनो गोनां जेबो गैया स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग